Everyone, good morning and welcome back to Mithi Narzary YouTube channel. So लोगोफोर दायो मा होनो आगै सिमायाव थांसैनो ओमफ्रायनो भिडिअ खालामनाय जाबाय आरोना नोंथांमोननिसिम स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर फैदो। Good morning लोगोफोर नै आंना बिनानावा थांसैनो थांनाङा दा बेलासियाव थांफिनबाय नै आलु भाजि दाउदै बिजों जानानै थांसैनो मालाबानो सिखारनानै संबाय बियो फात्ता मोनासै दा स्कुटिजों दोनलां सासेया नैबे फुलखौ सिङाव सोनानै दोनथ'दां लोगोफोर माने दा माने मोसौ सोबाय थादोंना आङो ओंखायनो बेदरबो मोनजायासै खनसेबो दा बेलासियाव थांदो होनबाय जि मोजां सबायजों दाउजों जानोसै सबायबो जाबावासैलायनो हाबा गालांलायबाय फैथारनाय नंलालायदो बियो आयंमोनखौ फैनो थिनदे दैज्लांनि सिगां खनसे माइ गायैनि सिगां खनसे फैखादों फैफेरथाराखै बिसोरो मानो दाथ' गाया नङा दा खोथिया देरा नङा गाबोन समफोरा लाना फै आरो नै मोसौफ्रा मासे मोजां जानानै बे बिबारल' जायाखै सिमा जि साइज नुबावबाय एसे आइ हाला हराव थाइजौ जानो आसा थाबावबायनो मनाखौ मानो लादिया जि साफा खालामजोब्बाय मोसौआनो दुल थांदो मिथु अमा बेदर मोनबा एक्सट्रा खान लाबोफा दे थां बाय बाय मोसौआ हाबनानै सेस लांदां खालामजोब्बाय बे जाजोब्बाय मोजां मात दिनैबो हाबबावथोंसै दिनै दाबो फैयाखै माथो मोसौफोरा नेगासिनो आङो जाजोब्बाय लांदां साफा खालामजोब ओमफ्राय नायदो सुना नैबे सुनि बिलाइफोरखौ सिन्थाय जाजोबो मोसौआ मिनिनानै थैगोन ओमफ्राय बिबारल'सो जि साइज नुबावबाय ओमफ्राय आंहा बे बाला अन्थाइ गोजा लोगोफोर बेखौ सननोबो हाया माने खार'ना बेफोर बाला जमा दोननाय ना सनथाव जाया बेफोरो गासिबो बाला गोजानै नाय नङाबा मानसि हाग्रा लाखि साननो हागौ ना खायसे कमेन्टबो खालामो नालाय बेफोर अन्थाइ बाला गोजा आरो बेखौ साफा खालामथाव जाया ओंखायनो दायो बिथाङा दखान थांसिगोन देन्जार गोसोम नुदों ओमफ्राय इथिंनिफ्राय फनाव आं गोसोम नङा आं गुफुरसो बाय बाय दायो बिथाङा स्टराव थांसिगोन ओमफ्राय दायोसो ओंखाम जाफैगोन बियो ओमफ्राय आं बिथिंजाय अमा बेदर संदों आंनालाय नै बियो अमा बेदरा पुरा ड्राय फ्राय आरोना बेयावहाय सामब्राम हागोन एम फ्राय लोगोफोर एम फ्राय ओमफ्राय बिथिंजाय बड' फ्राय मैथाजों संगोन बेबो अमा नैबेबो अमा सासेना ना दङ 2 पिस बेखौनो जागोन मालाय बियो लोगोफोर दायो बरियासे अमाया नै आंना फ्राम जाबाय दायो बेयाव मैथा हरनोसै आङो अमा बेदराबो बन्द' जाहांहाय लोगोफोर सोर जानो गोसो दङ जाखादो बन्द' जाबा मोनजानाय नङा माबा बेमार फैदों मादोंनो ओंखायनो बन्द' जाबाथाय आरो जानाय जानाय नङाना ओमफ्राय नै बिथिंनाबो एकदम फ्राम गावनि थाव ओंखारजोब्बाय थाव होआखैमोन आङो बिथिंनिखौ फ्राया जाबाय दायो नै बेदरा फिसा जाजोब्बाय जानांसिगोनल' गावनि थाव गोजा दे रेडि आंना नै ओंख्रिया नैबे जाहैबाय एम फ्राय अमा फ्राय दाउदै खांख्रिखला सबाय बिमा फ्राय मैथा अमा ओमफ्राय नैबे आंनि सेटअप ओमफ्राय बे आंनि ओमफ्राय नै बिथिं फांखा लागायनानै लानोसै बरिया जानोसै लोगोफोर दायो दे नायलांबाय थादो ओमफ्राय दिनै बे केमेराजों माने भिडिअ बानायना होनो मिथु गैया स्ट'र थांबाय ओमफ्राय आङो फ्रन्ट केमेराजोंनो बानायबाय खिन्थु माबा नुनो हागौ आरो ना लेफ्ट साइडजोंसो जानाय बायदि नुनो हागौ रटेटआव इडिट खालामबाबो थिक खालामनो हायाखै आं बेखौहाय मानोबाथाय मिन्थिया ओमफ्राय नै दायो आङो मैथा अमा लुगैनाया मोनजामारबाय आरो मिथुआ फुङाव दिनै आगै सिमाखौ दोनलांनायाव मोनबोबाय नङाबाथ' फुङाव थांनो बायो बेबो सिखारनो बायो आसलथे थाबनो जोबोर रायखांखाबाय लोगोफोर सरि खब'से जानो जोबोर
खब'से जानायावनो सबायखांना होदो तेरिगा उनथिं दावखोजोब्बाय मैथाखौ बेसे लुखादों नै जेब्ला जायो फना नै बेनो जाहैबाय आंनि ओमफ्राय बिराद टेस्टि ओमफ्राय जाहैबाय ग्रिन चिलि क्रिम गुदुंथार गुदुं जाखाबाय आं रावबो गैया दिनै आं हारसिं Ninja tasty. Videoan sebelah, kamu sih? Moजां मोनदों मैथाखौ एसेल' होदों आं लोगोफोर बांद्राय होबाबो गोखैद्राय जागोन साननानै Ambrap.
मोननै मोनथाम ओंख्रि बारा जानो रोङा माखौ जानो जायो बेदरा मोनायाव जानोबो दंबावो आंना बरियासे मोनायावथ' नङा बेलासियाव जागोन आं दै गुदुंसो लोङो आङो दै गुदुं लोङाबाथाय बेमार जाखाङो थान्दा हाबनाय दावदैखौ जाला आं लोगोफोर मिथिया जासिगोन मोनायाव जानोसै बेदरा गोथावमोन Thank you so much everyone. Then in video essence, and I'm the next video. Bye bye.